गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांनांदों। दा दिनै जोङो बिबारजों फुजिमालाय मा जानो? बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय। दा बेखौ मानगोनां रायजोफोर, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आगुनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म मेडामा दिनै जोंहा बड'नि लिडार बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों। बेजोंनो लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि फारसे, लोगोसे जोंनि बर' हारिया मा अबस्थायावमोन, बिनि बागै गोबां गुवारै जोंनो आगुनि मन्त्रि प्रमिला रानी मेडाम बा आबैया जोंनो फोरमायनानै होदों। अब्ला रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो, लोगोसे खोनासंग्रो। उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अबथिरा खोमानांनायनि थाखाय आंहा गोरबोआव दुखु दङ। बिथाङा जि सिमां नुदोंमोन, बे सिमां नुनायखौ बिथाङा मावलांजोबनो हायाखै। बिथाङा माने प्रिलिमिनारि भाबै माने अट'नमास काउन्सिलखौनो गाव सुक्ति खालामनो सानदोंमोन, खिन्थु जोंनि माखासे लिडारा बिथांखौ बादा होदोंमोन। बिथाङा बिराद दुखु खालामदों आंनि सिगाङाव, आं मोनसे सुक्ति होनानै गालांगौमोन। खारन बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैदों नालाय, केन्सार बेमार जायोबा माने थांनानै थाया, बेखौनो फोथायनानै दङमोन बियो। दा बेखायनो बिथांनि जि गोसोआव जि हांख्रायनाय, बे हांख्रायनायखौ मावलांनो हायाखै। खिन्थु बिनि जि फोजाखांनाय, बे फोजाखांनायखौ लानानैनो जोंनि बर' रायजोफ्रा बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों। बे आन्दलन खालामनायाव गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांनांदों। दा दिनै जोङो बिबारजों फुजिमालाय मा जानो? बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय। दा बेखौ जोङो रेसपेक्ट होदों। जोङो मोनसे सानावल' रेसपेक्ट होयो जों, जाहाथे बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बे सेक्रिफाइसखौ गोसोआव लानानै, जाहाथे जोंनि दानि जे थासारि, बे बिटिसिनि जे थासारि, बे थासारिखौ जोङो मोजां समायना खालामनानै लांनायनि दायथ'आ जोंहा दं। होमबासो जोङो जोंनि लिडारफ्रा गावनि जिउखौ बावनानै गालांबाय, बे गालांनायनि मुल्यखौ जों होनो हागोन आरोखि। दा बिनेस्वर ब्रह्म बिथाङाबो बर' जाथिनि सासे मोजां लिडारमोन। मा होनो, बिथाङा रमान स्क्रिप्टखौ गथायफिननानै देब'नागरिखौनो लाफिननायनि दायाव एनडिएफबिफ्रा बिथांखौ माने न'नि दरखंआवनो नेबाय थानानै माने मोनाबिलि समाव बिथांखौ गावथारदों। दा बेवहाय आंबो दसि, बे थैनांनायनि थाखाय आंबो दसि। बे दसियानो जाहैबाय आङो माने रमान स्क्रिप्टखौ माने लानो थाखाय माना खालामदोंमोन। खारन जोंहा बर' गथ'फ्रा रमान देब'नागरि स्क्रिप्टजों गोबां माने बोसोर फरायखाबायमोन। दा बे जोंनि जेनेरेसनखौ बानायनांगौबा बिमा बिफानिबो कन्ट्रिबिउसन थानांगौ, बिमा बिफाफ्रा गाइड खालामनांगौ। बे बिमा बिफाफ्रा बे रमान स्क्रिप्टजों माबोरै गावनि गथ'खौ माने आवगायहोनो हागोन, बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि माने उरखाव गोरा ब्रह्म, बियो जेला प्रेसिडेन्ट जादोंमोन, होमबा आं बेजों रायज्लायदोंमोन। रायज्लायनायाव बेबो मानिदों, आंनि जे सिन्था खालामनाय बेखौ मानिदों। आरो गासैबो बर' स्टुडेन्ट इउनियन, बै समनि एबसुआ बेखौ सिन्था खालामनानै मानिनानै लादों। बेखौ स्पेसियेल कनभेनसन खालामनायनि उनाव रायजो राजानिबो बिथोन मोननानै बिनेस्वर ब्रह्मआ माने बे रमान स्क्रिप्टखौ सरखारनो गथायफिनदों। बे गथायफिननायनि दायाव बिथाङा माखासे माने एनडिबिखौनो होनगोन आं, एनडिबियानो बिथांखौ माने दरखंआव नेनानै मोनाबिलियाव बिथांखौ गावथारनानै थाङो। बेवहाय आंबो निजेनो माने बिथां थैनायनि थाखाय आंबो बिनि थाखाय रेसपनसिबोल होननानै आं साननानै लायो। दा बिथांमोनखौ बाहाय नुनानै आंनि गोरबोआ गाबखांदों आरोखि। गायदे हेलेना मोना गोथां गोथिं गावथार जादों, सोमलाया गोथां गोथिं गावथार जादों। बेफोरखौ नुनानै आङो दिनै बांद्राय आबेगिक जादों आरोखि। दा जिखि जाया मानो, आंनि आबेगाथ' खामानि होआ। रायजो राजाखौ आं आर'ज गाबदों जे हाग्रामा महिलारिया जिबायदि सेक्रिफाइस खालामदों, पुलिसनि अथारसारजों आखाइ आथिं देख्रुब जादों, आंनि आखाइनिफ्रायनो बेखौ जों हमनानै लानानै थांनानै बेखौ आखाइ आथिं देख्रुबदों। बे माने दुखुआव जे दिनैनि सानाव जे 2003आव सुक्ति खालामदों, होमब्लाबो आंबो सुक्तियाव दंफायोमोन। बिनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आंबो बिराद मोदै र' र' गाबदों। माने आं एल.के. आदबानि बिथाङाबो नायहरबाय थाबाय, जोंनि तरुन गगै सार बेबो नायहरबाय थाबाय। थेवब्लाबो लाजिनो गहाय आं मोदैखौ हमथानो नागिरबाबो हमथानो हायाखै। दा हाग्रामा महिलारिया थांनानै दङ, बे माने पुलिसनि गुलियावबो थैयाखिसै। सुथुरनि आखाइयावबो बियो गोग्लैयाखिसै। बे हिसाबै बेखौल' जों सासे बासायनानै लाखिनो हाबाय, गाव बासिनो हाबाय। दा बासिनो हानानै दिनै बे जायफ्रानोखि सेक्रिफाइस खालामदों, सेक्रिफाइस खालामनाय बिर जोहोलावफोरखौ दिनै मान होदों। बेयो जोंनि थाखाय बिराद माने थुलुंगा होथावथाव, थुलुंगा मोनथावथाव खामानि। बिथाङा दिनैनि सानाव बिनेस्वर ब्रह्मनि थाखाय मोनसे बेबायदिनो मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय बिथाङा दिक्लार होगोन। आरो आंबो बिथां थैनायनि थाखाय आं दसि होननानै साननानैनो आं गावनो गोसोखांहोदों। आरो दिनैनि सानाव मेम'रियेल टम्ब बानायनो थाखाय, पार्क बानायनो थाखाय बिथाङा दिनै दिक्लार होगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायनानै दोनदों। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना नुबाय, खोनाबाय, बुजिबाय। दा नोंथांमोना बे आबैनि सायाव बा जा प्रमिला रानी मेदाम बिथांनि बुंनायनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।